जेब्लानाखि बाथौ कमिटि दुलाराय बाथौ कमिटि एबा अल बाथौ रिलिजियास इउनियन बे 1990 सनाव गायसनदों। बे गायसनजेननायनिफ्राय जोङो जोंनि बेहाय 42टा गामि दङ, बेखौ रानिखाता आन्सलिक होनो। बेवहाय जोङो नैबे आसाबारि बाथौसालियाव जोङो स्थानखौ लानानै दिनैसिम माने जोंनि बाथौ धोरोमनि खेराइ फुजा एबा खेराइ फोरबोखौ फालियो। आरो बिनि अनगायैबो जोङो बोसोरफ्रामबो जोंहा लाइमोन आफाद दं, माइनाव आफाद दं, अजा आफाद दं, आरो बिदिनो गागो कमिटि दं। बिसोर ज' जालायनानै एखमबा सानथाम एखमबा साननै, नैबे बोसोराव जों सानब्रै जानुवारि 22 तारिखनिफ्राय दिनैसिम 25 तारिखसिम जोङो खुंदों। बे खुंनायनि उद्देस्यआ जाहैबाय जोङो बाथौ धोरोमखौ जों बोरै लाखिनो, बोरै फुवारनो, बोरै फोजौनो बिनि उद्देस्य लादों। आरो जोंनि बाथौआरिफ्रा सानो खेराइया मोनसे बिराद बर'फोरनि गाहाय उत्सब, जाय उत्सबखौ माने बाथौ धोरोमावसो जों बे उत्सबखौ फालिनाय जायो। दा खेराइनि गेजेरजों जोङो जोंनि बर' हारिनि माने मा होनो कालचार हारिमुखौ जों लाखिनो हादों होननानै जों बुङोब्ला बांद्राय बुंद्रायनाय जाया। आरो खेराइनि जि मोसानाय बेवहाय दौदिनि थायो, अजा थायो आरो खाम सिफुं जथा दामो। नै बेवहाय सारि सारि खांखा थुनाय, जाथा थुनाय दङ। बेफोर बिराद मोजां ओंथि दङ। बे ओंथिया जोंखौ फोरमायो दे माने बेवहाय दौदिनिया ओलोंगि खांनानै माने मानसिनि जिबना माबायदि सोलिलांनांगौ, जों माबायदि सोलियोब्ला जोंनि माने संसार जानायाव मानसि महरै थांनानै थानो हागोन बेखौ जों बुजियो। जेनेबा खैजिमा फनाय मोसानाय दं, नेवलाय गेलेनाय मोसानाय दं, आग्रां मोदाय दं, सा गोलाव बोनाय दं। आं मोनसेखौल' होनो लुबैदों उदाहरन हिसाबै जा खैजिमा फनाय मोसानाया जाहैबाय जों मानसि माहारिया जोनोम जानाय लोगो लोगो बयबो रिफु दं, जाय रिफुआ माने जों मोननो लुबैनाय, जों गासिबो जिनिसखौ गावनि खालामनो लुबैयो। नाथाय बाथौ धोरोमाव बेखौनो फोरमायनाय जादों बेबादि रिफु थायोब्ला नों खैजिमा जेरै अरनानै गाव थैनायखौ मिथिया बेबायदि थैयो। आरो बेजोंनो जोंनि बाथौआरि एबा बुहुमनि मानसिफ्रा बेबायदि माने रिफु थानो नाङा एबा लब थानो नाङा, बे ओंथिजों फोरमायदों। गोबां दङ आरोखि बेबायदिनो। दा बे दिनैनि खेराइजोंनो बिराद मोजां जों बर' हारिया खौसे जागोन, जों बेखौ सानदों आरो। जागायजेननायनिफ्राय जोबजासिम बेसेबां खोन्दो जायो बे मोसानाय मुसुरनाय? बे खेराइया जागायजेननायनिफ्राय गोबां आयदा दं, खिन्थु जोंनि खेराइयाव बाथौसालियाव गासै जोङो बेखौ सोरगोआरि खान्थि होनो आरो मोनसेखौ भुमारि खान्थि। सोरगोआरि खान्थिया जाहैबाय सोरगोनिफ्राय फैनानै जों दौदिनिनि जिउआव मोदाया गोलैखांबाय। दा बेखाय जोङो रावबो गुबुनजों फोरमायनाय जाया। दा बेवहाय जोंहा 16था फाथालि दङ। बे 16था फाथालियाव बाखो गासिबो मोदाय सारिनि दङ। बेफोरखौनो जों मोसायो आरो फोरमायो, बेवहाय बिदिनो फोरमायो आरो। दा बेवहाय बेसेबां जों मोसानायखौ नुयो। आरो बेनि अनगायैबो माखासे खेराइ बे फाथालिजों सोमोन्दो थानाय जेनेबा गोथै गोथां जारा फाग्ला मोसानाय आरो बिदिनो गोदोनि जोहोलावफोर थैनाय बे उनथाराव जायो आरोखि। आरो गेजेर खन्द'आव जोंहा संसार जानायाव माइनावा एबा लोखिया जाग्रा मुवाया इसोरा होनायखौ जोङो बे समाव बोखांनायबो दङ आरोखि। जोंहा लोखि बोखांनाय दं। बेयाव मोनसे खोन्दो दङ जे थुंग्रियाव मोसानाय, गाखोनानै मोसानाय, बे मा बुजायो आसलथे? बे थुंग्रि मोसानाया जोबोद सैथो। नोंथांमोनहा नुबाय आरो जों बयबो मिथियो थुंग्रिया बिराद गोबौ। बे थुंग्रि गोबौजों माने जों गोबौ जिनिसजों जों बौवो बेखौ मिथिखायो। नाथाय दौदिनिया बे थुंग्रियाव गाखोनानै बाखो बुसाब्लाबो बे थुंग्रिया माने बौवा। दा बेजों फोरमायनाय जायोदि सैथो थायोब्ला, जुदि गोथार थायोब्ला माने थुंग्रिया बौवा। थारमाने बिनि माबाया जाहैबाय नों जुदि सैथोब्ला, नों जुदि गोथारब्ला खैफोद आफोदाव गोलैया
बेनिखायनो जों बयबो गोथार आरो सैथोयै थानांगौ होननानै बे थुंग्रि गाखोनाया दिन्थिनाय जायो आरोखि। बे खेराइ फोरबोआव माखासे मोसाखावरि हान्जाफ्रा मानो बाहागो लाफानाय जायो? बे मोसाखावरि बाहागो लानाया जाहैबाय बिथांमोनानो अजा बायदों। बिसोरो मदद होआबा जोङो माने बै माखासे जोंहा अजा आरो दौदिनिया मोसानायाव आख' फाख' जायो आरो खाम सिफुं जथा दङ। बे मोसानायाव ओरैनो नङा जे बिसोरनि खुगानिफ्राय माने मोजां एकदम सल' बायदि मेथाइ दङ आरोखि। बे मेथाइनि गेजेरजोंनो बाखो बाखो फोरमायनाय जायो खेराइनि ओंथिफोरखौ। जों खोनानो मोनदों बाथौ धोरोमाव 18ता फुजा होनाय नुनो मोनो खेराइ फोरबोआव। बे आसलथे मा फुजा होनाय जायो? बेखौथ' बुंजोबनो थाङोब्ला गोलाव जागोन दे। माने आसलथे जोंहा 18थाखौ जोङो नैबे खुन्थिया दोनायखौ लायो, खिन्थु आसलथे 16थायानो जोंहा 16था फाथालि दङ। 18थाखौ नैबे दोनायाव खुन्थियाखौ 18था नुयो आरो बेनिबो ओंथि दङ आरोखि। बेथ' आइलों आग्रां खाजि खैला आं बेखौ अजा नङा हिसाबै आं बुंजोबनो हानाय नंला आरोखि। अजाफ्रा एखे स्पस्ट' जेसेबां अजा दं बे स्पस्ट' आरो लेखायाव जोंहा साफायनाय दंखायो आरो बियो दा गथा जाबाय। सेमिनार खालामबाय, सेमिनार खालामनानै अजा बिथांमोना दा लिरनाय आखाराव ओंखारसिगोन। दा बयबो कमन नायनो हासिगोन। जों खोनानो मोनदोंदि बाथौ धोरोमाव जिखिनि खेराइ फोरबोआव जिखिनि दौदिनिया जाखांग्रोनायाव माखासे गोबाव सम लायो, एक्सुवेलि माबायदि फुजा होग्रोनांगौ जायो? नंगौ, दौदिनिया माने सोरबा बायदि दौदिनिया बबे मोदायखौ लायो बेखौ रावबो अजाफ्रा सोमोन्दो थालाया। अजाया जों दाबसेनिखौ लायगोन, ओमफ्राय दौदिनिया गुबुन दाबसेनि। बे माने बे दौदिनिफ्रा दै एबा मोदायफोरखौ गावबागाव आध्यात्मिक हिसाबै बियो लायो, गुबुन गुबुन आयदानि मोदायखौ लायो। बेहायनो बै अजाया जेला बेखौ सिखांहोनो थाखाय नाजागोन, बे हमनाय मोदायखौ जुदि रायखांफ्लाङाबा बे गोबाव जागोन आरोखि। उनाव अजाया फारि फारि बुंजोबनायनि गेजेरजों दैसा दैखं रायखांनायनि गेजेरजों बेखौ जुदि बुंफ्लांबा बेहा ओलोंगि खांनायनि पावारा फैयो आरोखि। आरो मोनसे गोसोआ बेना माने एखे गोबां मानसि महराव थानायाव बिनि सेन्सआ थुगुल थुगुल जायो। जेला बिनि मोदाय मन्त्र रायगोन होमबासो बे मोनसे गथायाव फैनानै उनाव लास्टआव गोलैखाङो आरो। जोबनायाव खेराइ फोरबोनि जोबनायाव गोथै गोथांखौ मानि थाखाय होनाय जायो? खेराइ फोरबोनि जोबथारनाय आयदायाव गोथै गोथांखौ होनायनि खारना जाहैबाय जोंहा जारा फाग्लानिफ्राय फैदों। बे जारा फाग्ला ओंथिया गोदो मानसिया संसाराव उजिनानै गावबागाव मोनसे आखु थायो। बे खेराइखौ मोजां मोननाय बा संसाराव थानानै आलाय सिलाय माबा मोनसे जानानै जिबनफ्रा जोबस्राङो। बे जिबन जोबस्रांनायाव नै दिनैनि गेजेरावनो दा जोबथारनायाव बियो फैगोन। सोर हमनानै लादो सासे मानसिया मा जानानै थैदों बेखौ जों मिथिया, गोथां मानसिया। बियो फोरमायना लागोन जे आं माबा मोनसे दसनि थाखाय आंनि जिउआ जोबदों, आंहा माबा मोनसे पाप मावफ्लांदों, नङाबा सोरबा सुथुरनि आखायाव गोलैदों, बिदि फोरमायो आरोखि। ओमफ्राय बै जारा फाग्ला, बिदिनो थेन्थामालि, ओमफ्राय बै माने गाम्बारि सिख्लाफोर, बेथ' गोदोनि परम्परा, गोदोनि बिर जोहोलाव मोदाय। गोथै गोथांनि ओंथिया बेनो जायो। गोथै गोथांनि ओंथिया बेनो आरोखि। माने आलाय सिलाय जानानैबो थायो नालाय। आरो बे गोथै गोथाङा उनाव बेहाय जुदि सोरबा खाथि खाला थैदोंबा बियो मा जायोमोन, मा बेबहार खालामोन, मा आखु दंमोन, बियो सिखाङो आरोखि। बावनो एखे फोरमान जायो। गोजोनथाव खौरां! गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।